बाक्सानि नबस्ति बियाब बाथौ थानसालियाव 27थि गोथार बाथौ सान फोरबो फालिनो मोनसे सावरायनाय हाबाफारि लादों। बोहैथि दाननि 24 खालारखालि बाक्सानि नबस्ति बियाब बाथौ थानसालियाव मागो दाननि नैथि मंगलबार गोथार बाथौ सानजों लोब्बा लाखिना खुंगा 27थि गोथार बाथौ सान फोरबो खुंफुंगोन। नबस्ति बियाब दुलाराय बाथौ कुटुंबनि बानजायनायाव बे हाबाफारिखौ खुंफुंनो लाहार फाहार खालामनाय जादों। बेजों लोगोसेनो गासै बाथौ सिबियारिफोरनिसिम नैथि मंगलबार गोथार बाथौ सानखालि माखासे नेमफोरखौ फालिनो थाखाय दुलाराय बाथौ कुटुंबनि गाहाय नेहाथारि बसन्त स्वर्गियारिया बयबो बाथौ धोरोमारिफोरखौ खावलायहरदों। बेबादिनो गंफ्रोमबो जिल्ला गौथुम, बियाब गौथुम आरो गामि गौथुमफोरखौ गावबा गावनि बाथौ थानसालियाव गाजा गोमजायै गोथार बाथौ सान फोरबो फालिनो फुंबिलि आरो मोनाबिलियाव नखरनि बाथौ आरो न'नि लांगोनायाव आलारि फोजोंनायजों गाजा गोमजायै बाथौ सानखौ फालिनो थाखाय खावलायदों। दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गोदान बोसोराव जों मोनसे मिथिसार बिलाइ थामहिनबा फोसाव बिलाइ हगारनाय जादों आरो बेखौनो फोरमायनो साननाय जादों। सिबिनां बाथौआरि रायजोफोर, गिबियावनो इंराजि गोदान बोसोर 2023 मायथाइनि थाखाय धोरोम सिबियारि दुलाराय रायजो राजाफोरनिसिम दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जोंनि सिबिनाय, मोजां मोननाय, गोजोन आरो गाहाम हामलायनायखौ गोसो गोथारै बावहरनाय जाबाय। बे मिथिसार बिलाइजों एबा फोसाव बिलाइजों गासैबो बाथौ सिबियारि रायजो राजाफोरनो फोरमायहरनाय जायोदि थांनाय जानुवारि दाननि 1 खालार 2023 रबिबारै बाराजा बाथौ आश्रम जामगुरियाव जानाय दुलाराय बाथौ गौथुमनि मावफुं जथुमाव गोथार बाथौ सान फोरबोखौ फालिनाय बागै मोनसे थांखि लानाय जायो। बे थांखियाव लानाय हाबाफारिनि खौरांखौ फारियै फोरमायनो लानाय जाबाय। 1. गंफ्रामबो जिल्ला गौथुम, बियाब गौथुम आरो गामियारि गौथुमखौ गावबा गावनि बाथौ थानसालियाव गाजा गोमजायै गोथार बाथौ सान फोरबोखौ फालिनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। 2. फुंबिलि आरो मोनाबिलियाव नखरनि बाथौसालियाव आरो लांगोनायाव आलारि थामहिनबा जेवारि फोजोंनो खावलायहरनाय जाबाय। बाथौ आरज गाबनाय, बोसोन होनाय, गागि बाथौआरिनो मान बावनाय, गोजोन हानजा सुरनाय, धोरोमारि सावराय जथुम एबा गेवलां जथुम, माइनाव बरायनाय बायदि हाबाफारि लानानै गावबा गावनि सुबिदा बादिजों फालिनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। नोंथांमोननि फोथायजाथाव मुस्रि बसन्त स्वर्गियारि, गाहाय नेहाथारि दुलाराय बाथौ गौथुम। लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमा देग्लाय मागो दाननि नैथि मंगलबार खुंगा 27थि गोथार बाथौ सान फोरबोखौ नबस्ति बियाब दुलाराय बाथौ गौथुम आरो दुलाराय बाथौ गौथुम जयैनो सानसेनि हाबाफारि लानानै नबस्ति बियाब बाथौ थानसालियाव गाजा गोमजायै खुंनो थाखाय जानुवारिनि 24 खालार 2023 मंगलबार खालि फालिनो थाखाय थिरांथा लादों। हाबाफारि बादियै जोङो दुलाराय बाथौ गौथुमा फुंबिलियाव बाथौ आरज गाबगोन आरो बिनिफ्राय फारियै बोसोन होनाय हाबाफारि दङ। बेनिफ्राय फुंबिलिनि 10 रिंगायाव हानजा सुरनाय, बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ जोंनि बिटिआरनि मानब गेदेर बुंथिगिरि मुस्रि काथिराम बर' बिथाङा बेखेवगोन, बेखेवगिरि आलासि महरै। आरो बिनिफ्राय बेलासिनि 1 रिंगायाव गेवलां जथुम जागोन। बे धोरोमारि गेवलां जथुमखौ आफादगिरि महरै दैदेनगोन मुस्रि परमेश्वर ब्रह्म, आफादगिरि दुलाराय बाथौ गौथुम।
आरो बे गेवलां मेलखौ बेखेवनो थाखाय आलासि महरै हांख्रायनाय जादों बाक्सा जिल्लानि आइएएस मुस्रि भबेन देउरि बिथांखौ आरो लोगोसे गाहाय आलासि महरै बाहागो लागोन धरनीधर बर' आजिरा मोननाय DCF आसाम गौरब बान्था मोनगिरि दुलाराय बाथौ गौथुमनि जिउनां सोद्रोमा थांखि जानाय बिबुंथिगिरि महरै मुस्रि कृष्णकान्त बर' आखान्थि आफादगिरि दुलाराय बाथौ गौथुम मुस्रि कान्तेश्वर बरगयारि गाहाय फोसावदिं नेहाथारि दुलाराय बाथौ गौथुम मुस्रिमा सरजनी देउरि नेहाथारि माइनाव हानजा मुस्रि धीरेन्द्रनाथ बर' आफादगिरि लाइमोन हानजा मुस्रिमा जुनु सरगियारि बुंथिगिरि माइनाव हानजा आरो जर'खा आलासि महरै बरमा समस्तिनि MLA मानगेदेर मुस्रि भुपेन बर' बिथाङाबो बाहागो लागोन बेंगलनि रमेश चन्द्र सुब्बा जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि बिथाङा जोंनि नरनारायण फोलेरनि 13थि फोलेरनि सासे बर' सुबुं बाथौसा बिथाङाबो बाहागो लाफैगोन जर'खा आलासि महरै बेबादिनो माखासे आलासि माननि आलासियाव दङ आरो बे माननि आलासि बिथांमोनाबो गोसो गोथारै बाहागो लाफैगोन आरो बेयावनो गागि बाथौआरिफोरनोबो मान बावनाय जागोन बेनिखायनो बे हाबाफारियाव जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि जेसेबां बिबानगिरिफोर दङ सोद्रोमाफोर दङ जिउनां सोद्रोमा दङ आरो लोगोसे माइनाव हानजा लाइमोन हानजानि बिबानगिरि बिथांमोनखौ आरो दौरि दौसि गोथारै आसारि बिथांमोनखौ गोसो गोथारै बाहागो लाफैनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय बेखिनिखौनो जों फोसावबाय आरो बेखौ जोङो गोसो गोथारै नबस्थि बियाबनि बानजाय आफाद आरो नबस्थि बियाबनि बिबानगिरि बिथांमोना गोसो गोथारै बेखौ बानजायनो लादों बेनिखायनो बिथांमोनखौ गोसो गोथारै साबायखर होनाय जाबाय गोजोन्थों। दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बाथौ धोरोमनि सोमोन्दै फंनैसो खौरां फोरमायनो साननाय जादों जे दुलाराय बाथौ गौथुमा दिनै दुलाराय बुहुमाव बाथौ धोरोमनि आसार खान्थि बिनि नेमखान्थि बायदि हाबाफारिखौ लानानै जोबोर आलो गोजोनै दैदेनलांगासिनो दङ आरो बियो साग्लोबसार बुहुमनाङैनो फोसावजादों आरो जोंनि दौरि दौसि गोथारै आसारि बिथांमोना मेंरोङा जासे नाजागासिनो दङ बिनि थाखाय बिथांमोननिसिम साबायखर थाबाय बे गोदान बोसोराव खावलायनाय जायो जों मिजिंथियो जे जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि थांखि हाबाफारिखौ मावफुंनायाव जोंनि बाथौआरिफोरा बा गुबुन गुबुन धोरोमारिफोरा जाहाथे बयबो आलो गोजोनै हेफाजाब होलायो आरो गोथार बाथौ सानखौ फालिनायनि गेजेरजों जोङो बयबो बयनिबो न'खर बयनिबो गामि बयनिबो फोलेर आरो बयबो रायजो राजाफोरा आलो गोजोनै रायजो जानो थाखाय खाबु मोनो आफा इसोर बोराइ बाथौआ बोर सारस्रियो बिनि थाखाय जोङो बरसा खालामदों लोगोसे जोंनि बे दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायनि गेजेरजोंनो दिनै बे 27थि गोथार बाथौ सान मागो दाननि नैथि मंगलबारखौ फालिनो थाखाय जों खाबु मोनदों मानो होनबा जों दिनै स्टेट हलिडे मोननो हाबाय सिगाङाव जोङो 1996 मायथाइयाव गिबि खेब जोङो रेस्ट्रिक्टेड हलिडे हिसाबै फालिबोदोंमोन फालिनानै जोङो 2016 मायथाइयाव जों दाबि खालामदोंमोन स्टेट हलिडे हिसाबै आरोबाव बेनिफ्राय जोङो 2017 मायथाइनि डिसेम्बर दानाव जोङो बेखौ फुर्नांग हिसाबै स्टेट हलिडे हिसाबै जों मोननो हादों आरो बेखौ 2018 मायथाइयाव गिबि खेब स्टेट हलिडे हिसाबै जोङो फालिनो खाबु मोनदों आरो दिनै जोङो स्टेट हलिडे हिसाबै जों मोननाय लोगो लोगोनो जोंनि दुलाराय बाथौ माहारिया साग्रिदै बे गोथार बाथौ सानखौ गामियाव न'खराव बियाबाव जिल्लायाव दुलाराय बुहुमनाङैनो फालिनो लादों जेराव जों दिनै आसामल' नङा दिनै वेस्ट बेंगल
दिनै नेपाल, दिनै दिल्ली आरो बिदिनो नैबे मेघालय, अरुणाचल, नागालेण्ड बायदि बायदि हादोरफ्रावबो एबा जों रायजोफोराव बेखौ फालिनाय जादों। बेनिखायनो जोङो सानदों जे जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि जिथु थांखि हाबाफारिया बियो जों साननाय बादि सानसे जाफुंहैगोन आरो जों आसा खालामदों जे भारत नाङैनो एबा भारतआवनो जों मोनसे नेसनेल हलिडे हिसाबै बे गोथार बाथौ सानखौ मोननो हानायनि खाबु दङ आरो बेखौ हयथ' माखासे बोसोरनि उनाव जों मोननो हागोन। आरो बेखौनो जोङो नेसनेल हलिडेनि अनगायैबो बेखौ जोङो इन्टारनेसनेल हलिडे बादि गुबुनफोरनि धोरोमफोर बादि जोंबो बेखौ इन्टारनेसनेल हलिडे हिसाबै गायसननो थाखाय जोङो बेखौ हाबाफारि लागासिनो दङ आरो बेखौ अलरेडि जों मोननो हागोन होननानै जोङो मिजिंथिनो हायो। आरो बेखौ बयबो जोङो मदद होलायनांगोन, हेफाजाब होनांगोन, गावनि आंगो धोरोमखौ लाखिनो थाखाय जों बयबो जानजि खाफ्रानांगोन जाहाथे जोङो जोंनि गावनि असे राव हारिमु धोरोम आसारखान्थि बेखौ लाखिनानै जों गावखौ अरायथा सिनायथि होनानै थांनानै थानायनि थाखाय बयबो जाहाथे जानजि खाफ्रायो बेखौनो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जोङो गुरैयै खावलायनाय जाबाय। माखासे धोरोमखौ लानानै बर' माहारिनि गेजेराव जेंना जेंसि सोमजिनायखौ जों नुनो मोनबाय दङ। लोगोसे बाथौ धोरोमखौ गारनानै गुबुन धोरोमखौ लानायखौ जों नुनो मोनदों। बे समाव नोंथाङा मा फोरमायो? जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बुंनो थाङोब्ला जोंथ' गुबुन गुबुन धोरोमनि जों बेरेखा हाबा मावफेराखै आरो सोंखारियाखै, रावखौबो जोङो साबसिनबो होनाखै बा रावखौबो जोङो गाज्रिसिनबो बुङाखै, जोंनि धोरोमखौबो जों बयनिख्रुइबो साबसिन हामसिनबो होनाखै। दा जोङो जोंनि धोरोमखौ जोंनि दुलाराय बाथौ गौथुमा गावनि असे आंगो धोरोम आरो बियो अरायबो साबसिन हामसिन होननानै जोङो गनायनानै लायो। दा बे बेलायाव गोदो गोदाय दुलाराय बाथौ गौथुम जोनोम जानायनि सिगां गोबांथार जोंनि बाथौआरिफ्रा जाम्बा जाम्बि रायजो राजाफ्रा गुबुन धोरोमाव बारस्लायदोंमोन। नाथाय आथिखालाव दुलाराय बाथौ गौथुम जोनोम जानायनि उनाव बे खमायलांदों। अब्लाबो बिनि गेजेरावनो माखासे खना गफायाव बायदि बायदि खैसारिनि गेजेरजों गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफ्रा बायदि बायदि माने हाबाफारि लानानै जोंनि मानसिफोरखौ जाम्बा जाम्बिफोरखौ बुरखाय बुरसि खालामनाया दासिमबो दङ। नाथाय बियो बुंनो थाङोब्ला आयेननिबो बेरेखा आरो आयेनाव बियो गैया आरो बिनिफ्राय जोंनि असे इसोर फोथायारि धोरोमारिफोरनिबो बे मोनसे बेरेखा। बेनिखायनो जों बेखौ सोंखारिनो नागिरो जे जायफोरा दिनैसिमबो बे शिक्षा दीक्षा मोननाय समावबो जोंनि बाथौआरिफ्रा गुबुननि धोरोमखौ साबसिन हामसिन धोरोम होननानै बोजबना लानो थांनाया बियो बुंनो थाङोबा हारि बेरेखा, धोरोमनि बेरेखा हाबा मावनाय जादों। आरो बियो गावनि हारिनिफ्राय जुदा जालांनाय, गावनि हारिनिफ्राय माने बे एरख'जानाय बा गावखौ नेवसिनानै गावनि राव थुनलाइ हारिमुखौ नेवसिनानै माने गावखौ गुबुनजों गुबुननि न'खराव गुबुननि न'खरखौ फोगोमनो थांनायसो जादों। बेनिखायनो गुबुननि धोरोमखौ साबसिन हामसिन होननानै साननाया बिनिया गोरोन्थि जादों, बिथांमोननिया जायफोर थांदों। बेनिखायनो जों खावलायो जे दिनैनि बे मुगायाव बेबादि गुबुन धोरोम लानो नांलिया। जों खावलायो मानोना जोंबो जोंनि धोरोमखौ साबसिन हामसिन लामाजों दावगालांनो फोसाबनो नाजादों, फोसावनो नाजादों, फेहेरनो नाजादों। बे बेलायाव जों सानो जे गुबुन गुबुन धोरोमनि मानसियाबो जों जुदि खावलायाबा, जों जुदि अनसायाबा, जों जुदि बेखौ बोजबनो नागिराबा रावबो नारसिननानै होनो हाया। बेनिखायनो सोरबा नारसिननो थांदोंबा बे गोरोन्थि जादों। बेखायनो जोङो खावलायो जाहाथे गुबुन धोरोमनि मानसिफ्राबो जाहाथे जोंनि धोरोमनि मानसिफोरखौ बुरखाय बुरसि खालामनानै जोंनि गेजेराव जेंना जेथो बा जोंनि गेजेराव धोरोम दावहा जाहाथे आरोबाव फिन लाबोआ, बेखौनो जोङो जोंनिफ्राय खावलायबाय आरो गुरैयै।